हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय नै लोगोफोर दिनैनि भिडिअजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आङो सनाफोर मोजां मोनोबा जोबजासिम नुलाय मेना फिसाजो मेथाइ जागासिनो मा जादों मा इटाय मेथाइ मोनजानायखाय खुसिथार मेथाइ जागासिनो मालाय हारसिं जिरायनानै बिदा बिब' हासिबो थांबाय नालाय ओरैनो खालामगासिनो आंबो इया जाजा मेथाइ जादों मालाय बिफानानिया जिरायगासिनो हारसिंनो नै लोगोफोर आंना नाया दिना बालाबोथिया गोजा एसे फिथिख्रिहांबो दं आरो सायसै आंहा मा ना दं नायनोसै दे ना सायसै आंहा लकेल ना सायनो नागिरदों आंहा लोगोफोर सानाय न'नि दंग'आव सानाय ओमफ्राय नास्राय नास्रायखौ दोनसै लोगोफोर आंहा गराय गांसो सायनो लाबायनो गराय गांसोजों अमा बेदर संसै लायनो गुबुन भिडिअजों अमा बेदर जानोसै नै रायजोनि दै आजावनानै लालायबाय आंहा नै दै हगार हरबाय लोगोफोर आंना फिसाजो आथिं सुगासिनो आंहा संसै लोगोफोर एबार रेडि जाजोब्बाय जारि रोसि नाजों जारिजों बाथोन एसे खालामसै ओमफ्राय अमा बेदरजों बहल बिजौबो संगोन नालाय संसै लोगोफोर एबार मा मा ओंख्रि संगोन एसे दिन्थिलांसैलाय आङो सनाफोर नाखौ एवग्रोदो आंहा लोगोफोर रोसि जानोसै नोंजों जारि नोरसिं जोगोलावरि दै सारगासिनो नाबो एवगासिनो साम बानायगासिनो लोगोफोर ओंखामखौबो संगासिनो लोगोफोर साजों मेथाइ जाग्रोनोसै ओंखाम संहोलां साहा लोंहोलां लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय फुंनिफ्रायनो मा नै बिमा फिसा जाहा साहा लोंगासिनो लोगोफोर आंहा दा नाखौ एवफिनखांजोब्बाय ना एवनाय जाबाय लोगोफोर खांनानै जारि रोसि संसै बेखौ एसे बाथोन बानायनोसै आङो बाथोन एवबाय मोनबायानो नै बाथोन एवनायाबो लोगोफोर अमाया मोनबाय लोगोफोरा रोसिया गोदौगासिनो मोनसिगोन बालाबोथियाखौ सावजा होखादों खोबबासो खोबनो मोनसिगोन लोगोफोर बाथोनाबो जाबायमोन मोनजोबनोसै गासिबो फाइनालि आंना ओंख्रिया मोनबाय नै ना रोसिया लोगोफोर ओरैबायदि टेस्टि जाखादों गोथावनो ना गोथांनि नालाय गोदै जादों आरो एसे दै सब सब गोथावनो
मोनबाय लोगोफोराना गासिबो लोगोफोरजों फुजानि ना गुरदों कि फुजा रे फुजानि फैदों आरो जों गामि खाथिनि हारसाफ्रानो फुजानि फैसा फैदों सान्दा खांफैदों बोसोरसेथ' बिसोरो दै लोंबाय गय जानोसैनो थान्दा बायनानै लोंहैनोसै गरम मोनथारबायना बोसोरसेरायबाय आरो बिसोरो जों हासबेन्डआ दखानाव नै गरमखाय एसे थान्दा लोंसैनो आलासिफ्रा थान्दा लोंहोहरनो नागिरबाय माइनाव लोगोफोर आङो बोथियाखौ एवबाय आरो ओमफ्राय नै बिदि ना गोरलै फिथिख्रि बायदिखौ फोरानबाय नै ओरैजाय नारजि लामदों आंहा दाख्लि खानाय